जोंनि बर' हारिनि रायजो राजा बयनिसिमबो गोसो गोरबोनि गाहाम हामग्लायनाय बावहरग्रोनानै नोंथांमोननो लागै दिनै मोनसे कन्टेन्ट लानानै फैबाय रायजोफोर। नोंथांमोनाहाय बे कन्टेन्टखौहाय उइदाउट स्किप फुललि नायलांगोन होननानै आसा खालामबाय रायजोफोर। बेनिफ्राय नोंथांमोना आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो अल थुनानै लानो हागोन। दिनैनि कन्टेन्टआ जोबोर इन्टारेस्टिं आरो जोबोर इम्परटेन्ट जानो थांगासिनो दङ रायजोफोर। नोंथांमोना जोबजासिम नायलांगोनखौ आं आसा खालामबाय। बिब्दिब्ला दिनैनि कन्टेन्टखौ जागायजेननोसै रायजोफोर। बिटिआर एकर्ड जाखांनायनि माखासे सानफोरनि उनावहाय जोंहा आथिखालनि चिफ प्रमद बर' साराहाय मोनसे बाथ्रा बुंदोंमोन। नैबे मोनसे बाथ्राखौ बुंदोंमोन रन्जन दैमारिनि सायावहाय। रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन, बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय। गोबाव सानफोरनि उनावहाय दिनैयो आथिखालनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' साराहाय रन्जन दैमारिनि सायाव खुगा बेखेवदों। बिथाङाहाय नैबेबायदि बाथ्रा बुंदों, नोंथांमोना सिगां खोनासंनानै लाग्रो। আমি বিচাৰো যে তেখেতে মুকলি আকাশত আহিব লাগে আৰু এটা ডাঙৰ এটা শান্তি চুক্তিত তেখেতে স্বাক্ষৰ কৰিছে। যি শান্তি চুক্তিয়ে নেকি আজি বিটিআৰ অঞ্চলৰ ৩৫ লাখ জনসাধাৰণক শান্তি আনাৰ লগতে অসমৰ আৰু ভাৰতৰ কাৰণেও ডাঙৰ এটা ঘটনা এইটো হ'বলৈ পাৰিছে। তো আমি বিচাৰো যে তেখেতে আহিব লাগে। কিন্তু চুক্তি হোৱাৰ আগতে তেখেতে যিহেতু কনভিক্ট হৈছিলে, এই প্ৰক্ৰিয়াটো চলি আছে আৰু আমি আমাৰ তৰফৰ পৰা সম্পূৰ্ণ আমি সহায় কৰি আছো যে আইনী প্ৰক্ৰিয়াটো ক্ষিপ্ৰতা কৰা, সফল কৰাৰ কাৰণে, আৰু আমি সেইটো কৰি যাম। আৰু সময়ে সময়ে অসম চৰকাৰ, ভাৰত চৰকাৰৰ লগতো আমি কথা পাতি আছো যে কিমান কম সময়ৰ ভিতৰত ৰঞ্জন দৈমাৰী ডাঙৰীয়া আৰু প্ৰায় ৬০জনমান জেলত আছে, তেখেতসকলক ৰিলিজ কৰিব পৰা যায় বা তেখেতসকলৰ কেছটো সমাপ্ত কৰিব পৰা যায়। ইয়াৰ কাৰণে আমি আলোচনাও কৰি আছো, হেল্পো কৰি আছো। আইনী প্ৰক্ৰিয়া কাম কৰাত যি প্ৰয়োজন লাগে আমাৰ পৰা সাপোৰ্ট আমি বিচাৰো যে তেখেতসকলে মুকলি আকাশলৈ আহিব পাব লাগে। मोनसे समाव जोंहा प्रमद बर' साराहाय बुंदोंमोन दि रन्जन दैमारियाबो बे एकर्डनि गेजेरजोंनो उदां जाबाय, जेलनिफ्राय गबाय होननानै बुंदोंमोन। नाथायब्ला दिनै 3 बोसोरनि उनाव बे बिटिआर एकर्डआ 3 बोसोरनि उनाव दिनै प्रमद बर' सारा खुगा बेखेवदों दि रन्जन दैमारियाहाय बिटिआर एकर्ड जानायनि सिगांनो अलरेडि कनभिक्टेड जाखानायमोन होननानै दिनै प्रमद बर' सारनि खुगानिफ्राय बेबायदि बाथ्राफोरा ओंखारदों। अब्ला रायजो राजाफोरा मा कमेन्ट होयो, रायजो राजाफोरा मा सानो, बिनि सायाव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन। जे मा कारनाव प्रमद बर' साराहाय बुंदोंमोन दि रन्जन दैमारियाबो बे एकर्डनि गेजेरजोंनो गबाय होननानै बुंदोंमोन, नाथाय दिनै मा कारनाव प्रमद बर' सारा बुंखो जे रन्जन दैमारिया बिटिआर एकर्ड जानायनि सिगांनो अलरेडि कनभिक्टेड जाखानाय होननानै बुंबाय। एकर्डिं टु मी, जुदि प्रमद बर' साराहाय बे बाथ्राखौहाय जुदि राजखान्थियारि रावजों जुदि बुंदोंमोनब्ला, पलिटिकेलिहै जुदि बुंदोंमोनब्ला, रन्जन दैमारियाबो बे एकर्डनि गेजेरजोंनो उदां जाबाय होननानै जुदि पलिटिकेलिहै बुंदोंमोनब्ला, आंनि मथेबा बे खोब दुखुनांथावना। सासे बड'लेण्डनि मुभमेन्टनि सासे लिडारखौहाय जुदि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय जुदि बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोनब्ला, जों बर' हारिनि थाखाय बेयो मोनसे खोब दुखुनांथावना होननानै आं सानो। रायजो राजाफोरा मा सानो नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन। दासिमाव गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर, गोबां इउपिपिएलनि सोद्रोमाफोराहाय बिपिएफ राजखान्थि हान्जायावहाय जयेन जाहैबाय। कारनखौ बिथांमोना गावसोरनि खुगाजों बुंनानै लादों दि इउपिपिएल सरकाराहाय गोबां बाथ्राफोर होदोंमोन, गोबां रादायफोर होदोंमोन, नाथाय बेफोर रादाय होनायफोरखौ, बेफोर बाथ्रा होनायफोरखौ दिनैसिम मोनसेबो मावफुंनो हायाखै होननानै बिथांमोना गावसोरनि खुगाजों बुंदों आरो बिपिएफ हान्जायावहाय जयेन जाहैदों। दा आंनि मोनसेल' प्रश्नआनो बे रायजो राजाफोरनिसिम, बिटिआरबासि रायजो राजाफोरनिसिम, दिनै इउपिपिएल सरकाराहाय बुंनानै लाबाय थायो 3000निबो बारा दिनै सुबुंफोरनो साख्रि होबाय होननानै बिथांमोना बुङो। नाथायबा दिनै रायजो राजाफोरा बुङो इउपिपिएल सरकारा दिनैसिम सासेनोबो रावनोबो साख्रि होनो हायाखै होननानै दिनै रायजो राजाफोरा क्लेम खालामबाय थायो। नाथाय बे बाथ्राया बेसेबां सैथो, बेसेबां असैथो, नोंथांमोना प्लिज कमेन्ट खालाम। जायनि जाउनाव दिनै गोबां इउपिपिएलनि नेताफोर, इउपिपिएलनि मेम्बारफोराहाय बिपिएफ राजखान्थि हान्जायावहाय दिनै जयेन जाहैदों आरो दिनैसिम मोनसेबो
मोजां खामानि मावफुङाखै होनना बिथांमोना बुंनो नागिरो। सोरबाया दिनै बुंनो नागिरो जि बिथांमोना दोलोखौ मोजाङै दैदेननो रोङाखै, बिथांमोना सरकारखौ मोजाङै दैदेननो रोङाखै, दिनैसिम मोनसेबो साख्रि होगोन होननानै बुंदों, मोनसेबो साख्रि होनो हायाखै। बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंनानै दिनै BPF हानजायाव जयेन जाहैदों। दिनै आसलते नैबे साख्रि होनो हानाय हायैनि बाथ्राखौ लानानै रायजोफोरनिफ्राय कमेन्ट आं मोननो लुबैदों। रायजोफोर जेसेबाङा साख्रि मोनखो, सोरबाफोर साख्रि मोननाय सुबुंफोरा जुदि भिडिअखौ नुदोंबा प्लिज कमेन्ट खालाम, आं UPPL सरकारनि होनाय साख्रिखौ आं मोनबाय होननानै। खारन आं मानो सोंदों, दिनै कनफिउजन जादों। UPPL सरकारा बुङो, UPPL पार्टिया बुङो जोङो 3000निबो बारा मानसिफोरनो साख्रि होबाय होननानै बुङो। नाथाय दिनै जायफोरा BPF आव हाबदों बिथांमोना बुङो दिनैसिम सासेनिबो साख्रि होनो हायाखै UPPL सरकारा होननानै बुङो। दा बिनिनो माखासे क्लिप्सफोर आं नोंथांमोननो होनो थाखाय इच्ছা खालामदों। नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड बा नायलांनो हागोन। UPPL दोलोनि नीति आदर्शफोरखौ साबजानाय मोनाखिसै। जोङो UPPL दोलोआव दङमोन, रायजोनि जेबो खामानि मावनो हायाखै, जेबो डेभेलपमेन्ट गैया। जों सरकाराव थानानै मा जानो? आरो बिथांमोना जोंनि माने ओइ जे UPPL नि लिडारफोरा दलखौनो सामलायनो रोङाखै। नीति आदर्श मोजाङै जोंनि गेजेराव अनलायनानै दलखौ जे मजबुत खालामनांगौ बेखिनिखौ बिथांमोना रोङाखै। स्वयं शिब बिथाङानो बे दलखौ सामलायनो रोङाखै होननानै आं बुंगोन। UPPL नि नीति आदर्शखौ गाज्रि मोननानै दिनै जोङो माने BPF दोलोआव फैबाय। बिथांमोना रोङाखै, स्वयं शिब बिथाङानो बे दलखौ सामलायनो रोङाखै होननानै आं बुंगोन। मानो होनबा जोंनि बे सालबारि जिल्ला UPPL आव दाबो बिभाजन जानानै दङ। दा बर्तमान जों जे दिनै UPPL निफ्राय BPF दोलोआव हाबफैबाय, जोंजों लोगोसे मथा मथि 60% आरोबाव मानसिफोर दंबावो। नेक्स्ट बार जों जयैनो जोङो 1000सेसो माने जोङो पदबि थानाय बा पदबि गैयि जोंनि भटार रायजोखौ लानानै जों 1000से 1500सो आरोबाव जयेन जाबावनायनि जोङो रायज्लायगासिनो दं आरो जागोनबो। मानो होनोबा दिनै बिथांमोनखौ जों लामा नायनानै थाबाथ' जाया। जोंनो डेभेलप नांगौ, रायजो राजानो डेभेलप नांगौ। बे हिसाबै जोङो माने UPPL खौ गाज्रि मोननानै, UPPL नि नीति आदर्शखौ गाज्रि मोननानै दिनै जोङो माने BPF दोलोआव फैबाय। जों बेखौनो सानदों जे सरकार थासान्दियावबाबो जोङो सरकारखौ दोननानै, जिहेथु सरकार थाना मा जानो, जोंनि जेबो खामानि जायाखै, जोंनि कर्मिफोरनिबो जायाखै आरो रायजो राजानिबो जेबो जायाखै। बेखौ नुनानै जों सानबाय जे सरकार गैयि दलबाबो जोंहा हाग्रामा महिलारि सारा आगोलाव जे 15 बोसोर सोलिलांबाय, रायजोखौ सलायबाय, बिथाङा मोजाङैनो सलायदों। बिथांनि दिनाव CSB बर्ड दङमोन। जोंनि एन्टायार BTAD रायजोनि माने गथ' गथाय हिक्षितनिबो नङा सात्र साथ्रिफोरनो बिथाङा साख्रि बाख्रि होनो हादोंमोन। नाथाय दिनै UPPL सरकारा दासिमहालागैनो सासेबो जोंनि गथ' गथाय बा हिक्षितनिबो नङा माने जुबक जुबतिफोरनो सासेबो मोनसेबो साख्रि होनो हायाखै। होमब्ला जोंहा मा डेभेलप? जों दिनै UPPL होननानै जोङो बिथांमोनखौ समर्थन होना थानानै मा लाब जागोन?